आमद बर' आं एम्बु थेबगां खान्थाल बुदां आं फायखारि हाय हाय थगाय थसि फरायसा आफादनि आफादगिरि जाबोनाय आं बिटिआरनि खुंगिरिया हाय हाय बे जिर' टलारेन्सनि खोथा बुंग्रा खुंगिरिनि दिनावनो दिनै थाखानि बान्दोआव उन्दुनाय जों सबिखौ नुबाय। सोरबा बिजिडिसि चेयारमेना सोरबा माने रान्दि बुरिनि न'आव थांनानै दरजो खावलायनानै दिपेन बर'आ गावहाबो निजे दिनै सन्देहजनक दिनै जानानै दङ। बर' जाथिनि गेजेराव सबसे थगायसुला होनबा प्रमद बर'। दा बेखायनो रायजोफोर दिनै जों बयबो बुजिनांसिगौ दिनै जोंनि नेताफ्रा जोंखौ रायजो राजाखौ जाम्बा खालामदों। खौरांगिरिफोरखौ आङो बरायबाय लोगोसे गासिबो रायजो राजाफोरखौ आं गोरबोनि खुलुमनाय बावहरनाय जाबाय। बे बावैसो सिगां रायजो राजाफ्रा ससियेल मिडियाफ्राव नुनो मोन्दों आरो टिभिफ्राव नेशनेल टिभिफ्रावबो नुनो मोन्दों जे इउपिपिएलनि नेताफ्रा जाबखो 500नि नट बान्दोल कौटि थाखानि सायाव उन्दुनाय सेल्फि लालायनाय फट'। दा बेखौ जों बयबो जोंनि थाखाय जोबोद साननो गोनां सोमोनांथाव आफोद नुफेरा खोनाफेरा जिबनाव जाय जिनिसखौ जोङो जेरावबो नुफेराखैमोन खोनाफेराखैमोन दा दिनै बे बर'नि गेजेराव जाबाय आरो बे इउपिपिएल सरकार दैदेननाय समाव जाबाय। दा आसरित बाथ्रा बेल' नङा दा नै दाखालि जानाखि थाखा सायाव उन्दुनाय कौटि थाखा सायाव उन्दुनाय 500 नटि बान्दोलनि सायाव उन्दुनाय दा बिनि सिगांबो आरोबाव मास मोनथामसोनि सिगां बे इउपिपिएलनिनो बिसिडिसिनि चेयारमेन उदालगुरिनि दा बेबो थाखायावनो उन्दुबाय। बिनिबो फट' भाइरेल जाबाय मिडियाफ्राव खौरांफ्राव टिभिफ्राव ओंखारलांबाय। दा आसरित घटनाफ्रा दिनै इउपिपिएल सरकारनि समाव जागासिनो दङ। दा बे सोमोनांथावल' नङा साननो गोनांबो जाबाय। जि जिनिसखौ प्रमद बर'आ बुंहैदोंमोन जे जिर' टलारेन्स जे बिटिआरआव खुनु करापसन लाइ होनाय जानाय नङा। दा दिनै खिन्थु बे करापसन लाइ होनाय जानाय नङा जिर' टलारेन्सनि बाथ्रा बुंदोंमोन। बे जिर' टलारेन्सनि खोथा बुंग्रा खुंगिरिनि दिनावनो दिनै थाखानि बान्दोआव उन्दुनाय जों सबिखौ नुबाय, निउसखौ जों नुबाय, नेशनेल मिडियाफ्राव जों दिनै बेखौ नुजोब्बाय। लासिं बर' जाथिनि थाखाय आरो बेबायदि आरो जिबनाव माने खोमसि गोसोम दाग गोनां जारिमिन जों बबाव मोनबावनो। खुनु जाथियाव जों बेखौ नुफेराखै, खुनु जारिमिनाव जों नुफेराखै, खुनु टिभिफ्राव जों बिदि खोनाफेराखैमोन नुफेराखैमोन। दिनै बर'नियावसो दिनै बे इउपिपिएल सरकार दैदेननाय समावसो जों दिनै थाखानि सायाव उन्दुनाय बेखौ नुबाय। दा आफोद घटना जागासिनो दं इउपिपिएल सरकार समाव थाखा उन्दुनाय, थाखानि सायाव ओरैनो सेल्फि लालायनाय। दा बेनि बादैबो बे गारि सायाव थाखा सानलायनाय, गारि सायाव माने फैसा रानलायनाय बेखौ नुगासिनो दङ। आरो लोगोसे सोरबा बिजिडिसि चेयारमेना सोरबा माने रान्दि बुरिनि न'आव थांनानै दरजो खावलायनानै फैसा सेनानै लायनाय बेखौ जों नुबाय। बेफोर घटनाफ्रा आसरित सोमोनांथाव। आरो बेल' नङा बे इउपिपिएल समावनो जि जिनिसा जानाङा जों जेरावबो खोनाफेराखै दिनै बे इउपिपिएलनि बिजिडिसिनि चेयारमेन दिनै बे गुबुन हिन्जावजों लांफाजानानै गुबुन हारिनि आइजोजों लांनानै बलात्कार खालामजालायनाय घटना बेबो दिनै बे माने इउपिपिएलनि सरकारा समाव जाबाय। बिनि सरकारनि सिमाव जागासिनो दं जों बेखौ नुबाय लासिं बेफोर घटनाफ्रा जेराव जों खोनाफेराखै नुफेराखै हिन्जावा हौवाखौ लांनानै बलात्कार खालामनाय। खिन्थु दिनै इउपिपिएलनि सरकाराव दिनै जों नुबाय, बिटिआर सरकाराव जों नुबाय जे माने इउपिपिएल सरकारनि बिसिडिसिनि चेयारमेनानो दिनै गुबुन हिन्जावजों लांनानै बमब्रायनानै लांनानै बलात्कार खालामजानाय बे बाथ्राखौ जों नुबाय खोब लासिं। दा दिनै थाखानि सायाव उन्दुलायनाय जाथाय जाबाय इउपिपिएल नेताफोर
दा दिनै मा होननाय जादों बेलाय बे होननाय जादों जे बिराद गिदिर गिदिर नेता जोङो जोंनि थाखायनो रायजोफ्रा जों जेखौ बुङो बेखौनो मानियो जों जेखौ बुंगोन बिदिनो सोलिगोन बेबायदि बुंनानै गिदिर गिदिर बाथ्रा बुंखानाय दिनै माने थाखानि डिल खालामो रायजो राजा जेनेबा जेबो नङा रायजो राजा थाखा फैसाजों गिदिंग्रा जों बुंब्लानो जायो होननाय बायदि मैया दाखालि बुंबाय इउपिपिएलनि बेरेखा बिटिआरनि बेरेखा दिनै बेफोरबायदि मानसिया दिनै इउपिपिएलनिनो माने लिडार जाहैबाय बिटिआरनिनो दिनै बिसोरो माने बिराद मावफुंगिरि जाहैबाय दा दिनै बिसोरनि आखलजों जुदि बर' जाथिया सोलिनांगौब्ला बे बर' जाथिनि समाजा मोजां जालिया बर' जाथिया मोजां जानाय नंलिया बर'नि समाजा गाज्रि जालांसिगोन जों बेखौ दिन नुबाय दिनै जोंखौ गोरिब गुन्द्राफोरखौ ओरैबायदि नासयबाय जे बे गोरिब गुन्द्राफ्रा जोंनि थाइसे थाइनै थाखाजोंनो माने गिदिंग्रासो बेबायदि मोनसे प्रमान होनो नागिरनाय जाबाय जे नेताफ्रा गोरिब गुन्द्रानि नामाव फैसा लाबाय दल माने बास्लायबाय ओमफ्राय बे थाखाखौ रानगोन ना राना बेबो खोथा गैया खिन्थु गोरिब गुन्द्रानो राननो होननानै लाबाय दा गावसिनि आखायाव बिराद गोरिब गुन्द्राया माने दङ थारमाने गावसोरजों गोरिब गुन्द्राफ्रा खिबु थाबायफायो दा बिसोरनो फैसा राननो थाखाय बिसोरो दिनै खौथि खौथि थाखा लाबाय दा गोरिब गुन्द्रा माने जेबो माने मुल्य गैयै आदर्श गैयै आदर्श बिन गोरिब गुन्द्रा बेबायदि बुंनो नागिरनाय जादों दा गोरिब गुन्द्रानि नामाव फैसा लाबाय बयबो गोरिब गुन्द्रानो रानगोन ना राना बेफोर खोथा गैया दा हयथ' बुंनो लादों जे गोरिब गुन्द्रानो जों 500 थाखाब्लानो गोरिब गुन्द्रा सन्थस जायो जों जेरै बुङो ओरै गिदिङो बिदि बुंनो नागिरनानै बे फैसानि लेनदेन जानायखौ जों नुदों दा बेनो साननो गोनां जाबाय दिनै एफा जे गिलु बालु माने लासिंसिं बर' जाथिनि गेजेराव दिनै नेसनेल मिडियाफ्राव ओंखारबाय दा बेखौ जोंनि बर' नेताफ्रा माबोरै सैज्य खालामनानै थाखो बा मोनसे गिदिर प्रश्न दिनै दुलाराय बर' फरायसाफोरनि आफादगिरि दिफेन बर'आ दिनै मा बुङो बेखौ नुनानै मानो फंसेबो निन्दा खालामाखै मानो दुखु प्रकास खालामाखै मानो बेखौ इमिडियेटलि बिनि सायाव तदन्त खालामनानै बेखौ एरेस्ट खालामनांगौ हमनांगौ बेखौ दिनै मानो बुङाखै आरो नों जुदि बिदि थाङाब्ला समाजा बोरै मोजां जानांगौ समाजाथ' मोजां जानाय नंलिया नों बोरै बेखौ बोरै सिरि थानो हागोन दिफेन बर'आ दा बेनि सिरि थानाय खारनानो बेनो दिफेन बर'आ गावहाबो निजे दिनै सन्देहजनक दिनै जानानै दङ दिफेन बर'आ दिनै एर'प्लेन गाखो दिनै बिजेपिनि माने लोगोसे बिजेपिजों गिदिंफा दिनै एनडिएनि केन्डिडेटनो भट हो होननानै दिनै बे बुंगासिनो दं बेबो ओरैनो गिदिङाखै थारमाने मा होननाय जादों थारमाने बेहाबो मोनसे थफ्ला बेहाबो निस्सय दङ आरो थफ्ला गैयाबा मानो गिदिंफानो दा दिनै थफ्ला लायै नेताफ्रा जोंना गिदिंगासिनो दं दिनै बे प्रमान जागासिनो दं आरो दिनै चन्दन ब्रह्मनि बाथ्राखौ बुंदो चन्दन ब्रह्मआ दिनै मैया दाखालि नोङो इउपिपिएलनि बेरेखा बुंबाय दिफेन बर'नि बेरेखा बुंबाय दा दिनै नोङो दिफेन बर'जों आखाइ हमलायनानै दिनै लोगो जाहैबाय थारमाने बेहाबो माबा मोनसे थफ्ला दं बेहाबो थारमाने बेहाबो माबा मोनसे डिल दं बेहाबो न'आव मानो लोगो जाहैखो मानो लोगो जाहैखो दिनै जाथिखौ बेबायदि दैदेननो हादों जोंनि नेताफ्रा नेता जाफ्लादों आरो दिनै ओरै फिनजाब बारनानै दिनै मोख्राबारि बारनाय रायजो राजाखौ बिदिनो मोख्राबारि बारनो हादों दिनै माने लाजिनाय गैया लाजियो जोंनि नेताफ्रा दा दिनै दिफेन बर'आ दिनै मा बुङो दिनै जाय दिफेन बर'आ चन्दन ब्रह्मनि फुथुला सावदोंमोन बिटिआरनि बेरेखा होननानै बिटिआरनि बेरेखा केस होदों होननानै चन्दन ब्रह्मनि बेरेखा नों फुथुला सावनाय मानसिया दिनै चन्दन ब्रह्मनि बोरै लोगो जाहैखो दिफेन बर' नोंहा मा आदर्श दंबायो नोंहा मा मरेलिटि दंबायो नोंनाव मा निथि दंबायो नोंनाथ' जेबो निथि गैला दिनै नों जायनाखि एर'प्लेन गानानै गिदिंगासिनो दं माने बिजेपि जानानै नोंहा मा निथि दंबायो एबसुनि आदर्श बेनो नामा एबसुआ थोनदों नामा नोंखौ बिदि एबसुआ बिदि माने नेसनेल पार्टिजों लोगो लालायनानै इलेक्सन गेलेफिननाय बेबायदि मोनसे आदर्श दं नामा बे एबसुनि आदर्श नामा दिनै नोंहा दिनै गिदिर समाधान माने समस्या दंमोन बे समस्याखौ नों जेबो बुङाखै बे समस्याखौ नों दिनै मेगन मुसेयाव थाबाय बे समस्याखौ नोङो बावनानै दिनै नोङो नेसनेल पार्टिजों लोगो लानानै एर'प्लेन गाखोबावबाय दिनै नेसनेल पार्टिजों लोगो लानानै नोङो जाथिनि बृहत्तर सार्टियाव माने एनडिएनि केन्डिडेटखौ सापर्ट खालामनांगौ होनना जाबाय जातिनि सार्थआव एनडिएखौ गारनांगौ दिफेन बर' जातिखौ लाखिनोबा एनडिएनि जायनाखि सोमोन्दो बेखौ गारनांगौ बे एनडिएआ बर' जाथिखौ बुथारगोन आरो बे एनडिएआनो दिनै बिटिआर सुक्ति खालामनानै दिनै बिटिसिनि गोहोखौ सेस खालामनो नागिरबाय दा गथिखे नों माबोरैहाय बे एनडिएजों लोगो लानो हायो नोंथ' दिनै निस्सय नोङो जा खोथा बुंदों दा
जाथि सार्थ होनना बुंनाय बेथ' फल्स मिसा खोथा बियो नोंनि बुंनाया थारमाने नोंहा सिङाव मोनसे गिदिर दिल दं नोंहा गिदिर सोमोन्दो दं नोंहा बान्दोल नोंहाबो दं थारमाने मना दं नोंहाबो 500 थाखानि दा बेनि थाखायसो नों दिनै बुंगासिनो दं आरो जों दिनै जे दाखालि इउपिपिएल नेताफ्रा थाखा हमजाबाय 40 थाखा हमजाबाय 40 थाखानि सायाव उन्दुनाय बे पिक्सारखौ नुबाय नों दिनै बिसोरनि सायाव नों मानो प्रटेस्ट खालामनो हाया मानो केस होनो हाया नोंहा जुदि साहस दंब्ला नोंहा जुदि मरेल जुदि माने साहस दंब्ला नों केस होनो कमप्लेन खालामनो इनकुवारि जानांगौ होनना बुं नों दिनै माने सिरि नोङो थारमाने बेखौ इनकुवारि खालामब्ला नोंनाव नायहैगोन थारमाने दा बिसोर नुजायो दा बेखायनो रायजोफोर दिनै जों बयबो बुजिनांसिगौ दिनै जोंनि नेताफ्रा जोंखौ रायजो राजाखौ जाम्बा खालामदों गावस्रा खौथि खौथि थाखानि डिल खालामनानै दिनै जोंखौ माने मोख्रा मोसानो नागिरदों रायजोफोर बेखायनो जों बिसोरनि खोथाफोरजों जों दिनै थांनो नाङा जों दिनै बुजिनांसिगोन जों गाबथानांसिगोन आरो जाथिखौ जों गाबथानोब्ला दिनै बयबो एकगत जानानै जोङो दिनै बिसोरनि खोथाफोरखौ जों दाननानै सोलिनांसिगोन बिसोर जेरै बुङो बे जों दा सोलिनाङा दा दिनै नुदों रायजोफोर बे प्रमद बर'आ दिनै लाजि रोङै माने नेता बियो बर' जाथिनि गेजेराव सबसे थगायसुला होनबा प्रमद बर' दा दिनै बे थगायगासिनो दं बेखौ बयबो नुजोब्बाय बिसार हाजार बुंगासिनो दं बेखौ नुजोब्बाय दा दिनै बे जेराव जिर' टलारेन्सनि बाथ्रा बुंदोंमोन दा दिनै जिर' टलारेन्सआ दिनै खौथि थाखानि दिनै माने करापसन दिनै बे रोखा रोखा प्रमान जाबाय दा दिनैफ्राय मा बुंनांगौ बाथ्रा दंबायो रोखा रोखा नुजाबाय आरो दिनै प्रमद बर'आ बुंगासिनो दं सान्थि गोजोन सुख गोजोन फैबाय बिटिसिआव बाथ्रा बुंगासिनो दं सुख गोजोना बहा दं दिनै बहा दं सुख गोजोना दिनै रन्जन दैमारिमोन बादिया जेलाव दं दासिमबो जाय सुक्ति खालामग्रा बेनि जेलाव दं बिनि केदारफ्रा गासिबो लोगोफ्रा दाबो जेलाव दं गवाखै बिसोरनि लोगोफ्रा गासिबो दिनै केसा पेन्डिं जानानै दं उइद्र जायाखै दिनै एनडिपि मानसिफ्रा दाउट जादों दाबो दिनै लांफैसिगोन नामा आंखौ पुलिसाव लांफैसिगोन नामा बे अबस्थायाव दं दिनै दा बिसोर सान्थि होबाय होनना बुङो आरो बिसोरनो दिनै माने दुखुनांथाव बाथ्राया बेनो जे खुनु बर' फिसाया रावजोंबो ओंखारलायाखै बर' फिसाखौ रावबो ओंखाराखै न' बां सावफेराखै दिनै बे बिटिआर सरकारनि समावसो प्रमद बर' दैदेननाय सरकारनि समावसो दिनै बर' फिसाफ्रा आलाय सिलाय न' बां सावजादों होखारजादों दख'ना सावजादों दख'ना दानसि जादों दो दोख्ला बुख्रुबजादों दिनै बे अबस्था दिनै होनब्लाबो बिसोर बुङो दिनै बिटिसिआव सान्थि फैबाय ओरैना बुङो दिनै प्रमद बर' दैदेननाय समावनो दिनै नोङो जोंहा जोंसार मुसाहारि जयन्त कुमार ब्रह्ममोन गावथारजाबाय जोंहा हेमन्त नार्जारिमोन गावथारजाबाय बेनामिन बसुमतारी गावजाबाय दा दिनै गोबां मानसि दिनै गावथारजानाय बुथारनाय जागासिनो दं दा दिनै होमब्लाबो प्रमद बर'आ लासिंसिं लाजिनाय गैया बे बिटिआराव सान्थि फैबाय बिटिआराव गोजोन फैबाय होननानै दल दामै गिदिंगासिनो दं रायजोफोर बिटिआराव खुनु सान्थि फैयाखै बिटिआराव असान्थियानो जेबो नङा बे बिटिआरआ दिनै माने जायखौ सुइजारलेण्ड होनना बुंदोंमोन बे सुइजारलेण्डआ दिनै थगायनायनिसो मोनसे माने जाबाय थगायनायनि जायगा बे थगायनायनि सुइजारलेण्ड बे जायगायाव गासिबो घटना जाजोबो जि जिनिसा जानाङा जि जिनिसा माने जाफेराखै जि जिनिसखौ जों खोनाफेराखै बे जिनिसा खोनाफेरै नुफेरै जाफेरै बे जिनिसा बिटिआराव जायो रायजोफोर दिनै दुखुनांथाव बे बर' फिसाफ्रा दिनै गावनि न'खराव दिनै न' बां सावना ओंखारजायो बे प्रमद बर' समाव बेखायनो खावलायनो लुगैयो बे हाग्रा ओनसोलनि रायजो राजाफोर गासिबो बयबो सांग्रां जादों रायजोफोर बयबो सांग्रां जानांसिगौ गोरा जानांसिगौ जों गिनो नाङा दा फैगौ भटआव जोंसो थेला नांगौ सास्ति नांगौ बयबो बिसोरखौ जों शिक्षा नांगौ जेरै जोंखौ मेगन माने मेगनाव मोदै रथर सोगाबदों दिनै माने सानजालाव खोलैदों हाग्रा बंग्राबो जोंखौ दिनै होखारदों बुख्रुब सुख्रुब खालामदों मानसि गावथारदों दिनै बेबायदि पार्टिखौ जों दिनै शिक्षा नांगौ रायजोफोर जों बिसोरो गांसे भट बिसोर होनो नाङा रायजोफ्रा गोरा जा बयबो दा दिनै माने इउपिपिएलआ गामियाव खुनु जेरावबो हाबाखै दिनै दिफेन बर'मोना जेरावबो गामियाव हाबाखै गैया जेरावबो जायगा गैया दिनै रायजोफ्रा बयबो नेवसिबाय बुंबाय बिसोरखौ दा एक माथ्र बिसोर मा खालामदों थगायनानै नैबे अरुणादया स्किम होगोन माबा माबि स्किम होगोन अरुणादया स्किम मोना इउपिपिएलआव थाबायाबा इउपिपिएलनि भट होआब्ला बिदि होननानै दिनै माने रायजोखौ फुस्लायगासिनो दङ बे नंखाय बियो बे इलेक्सन माने करप कन्डाक्ट जानाय समाव इलेक्सन माने थारिख फोसावनाय समाव बेबायदि खुनु रावबो माने स्किम राननो हाया होनो हाया नंखाय बाथ्रा दिनै बुंगासिनो दं रायजोफ्रा बिसास खालामनाङा थगायनायसो बे रायजोफोर होनो हाया बेखौ जों बिसास खालामनाङा आरो बे थांनाङा आरो दिनै जोङो बे स्किमनि थाखाय जों दिनै गावनि बे मोनसे माने रायजो गोबां नागिरबाय बिटिआरनि जायगायाव जे बिटिसि फैनानै जोंनि मोनखानाय 6 सिडुल बिटिसि
बेखौ जों फोजोबनो नागिरबाय दिनै बेनि थाखायसो जों दिनै साननांसिगौ रायजोफोर बे स्किम मोननाय मोनै बिदि बे जोंनि थाखाय गिदिर बाथ्रा नङा जोंनि थाखाय गिदिर बाथ्रा जाबाय रायजोआ जे गोमानोसै जोंनि मोनखानाय रायजो फिसा दब्लायसे 6 शेड्युल बिटिसि 3000 गामिनि जों लानानै जोंहा मोनसे बिटिसि दंमोन बे बिटिसिया दिनै गोमानो जोबनोसै दा जों बेखौ बोरै गाबथानो दा बे गाबथानो थाखाय जों बेखौ थियारि जानांगौ रायजोफोर बेखायनो जों बे नंखाय बाखाय बे अरुणाचल स्किम मोनैनि थाखाय जों रायजो खालामनो नाङा रायजोफोर नांगौ जोंनि स्किमखौ मोनथों खिन्थु बे स्किमखौ लानो थाखाय जों दिनै रायजोखौ जों फानना रायजो आरो बेनि थाखाय जोङो पाप मावनाङा जों पापनि अंशिदार जानाङा आरो बे बिटिसिया हाजार हाजार बर' फिसानि थैजों सोरजिनाय गोबां बलिदान होदों बर' फिसाफ्रा गोबां मुंख्लं जादों माने बे मुंख्लं जानाय 6 शेड्युलनि पावारखौ दिनै फोजोबनो नागिरदों जेब्ला रायजोफोर जों बयबो बे स्किमनि थाखाय जों बे माने 6 शेड्युलनि गोहोखौ जों फाननो नाङा खोमानो नाङा रायजोफोर आं बेफोर बयबो रायजोआव खावलायो आरो बयबो जेरावबो इउपिपिएलनि केन्डिडेट जाहाथे रावबो भट होआ बिसोरबो जेरावबो माने जिर' खालामना हरजोबो प्रत्येक भट सेन्टाराव जाहाथे बयबो जिर' खालामना हरो सिरि फैसा जुदि माने जासिदोंब्ला लाखोमा रायजोफोर ला जानानै था बेखौ जानो थाखाय पाप गोनाङा जेबो जाया बरंसो बिसोरनो भट होब्लासो पाप नाङो दा जे फैसा ला जा था भटआ खिन्थु नैबे माने बिपि पार्टिनिनो केन्डिडेट खाम्फा बरगयारि बेनो नांगोल सुबैयाव भट हो आं बेखौ बयबो खावलायो गदा रायजोफोर रावखौ जों गिनाङा भट होनायखौ रावबो नुबा जों सिरि बयबो बेयावनो भट हो बिसोरनि फैसा जानानैबाबो भट हो आं बेखौ बयबो खावलायो दा प्रमद बर'आ जे बिराद थगायसुला नंखाय खोथा बुंग्रा आं बेखौ लानानै थांनाय सेमोन जेब्ला आंखौ प्रमद बर' आरो दिफेन बर' मोनहा खायदा खालामनानै जेल जाहैयो बे जेल जानाय समाव आं जेलाव मोनसे मेथाइ माने सुजुदों रायजोफोर दोंसे मेथाइ सुजुदों बे प्रमद बर'नो खोनासं होननाय आं माने दिनै बेखौ रेडि जाबाय रायजोफोर आं खनना होनोसै रायजोफोर गाज्रि दामोन रायजोफोर दे गाज्रि मोननो नाङा आं दोंसे मेथाइ जेलाव सुजुनाय आं बेखौ खननानै होनो सानदों आमद बर' आं एम्बु थेबगां खान्थाल बुदां आं फायखारि हाय थगाय थसि फरायसा आफादनि आफादगिरि जाबोनाय आं बिटिआरनि खुंगिरिया हाय सामेत गासैयावनो 100था बुद्धि हाय सियाल बुन्दानि लाला गियानि मूर्ख सुबिदाबादि लुबैसुलाफ्रा खारफायो आंनि खिबु मोसायो आंनि आखाइ थारखायाव हाय रायजोफोर आंनि मेथाइया बिदिनो आं जेराव सुजुनाया बयबो खुलुमबाय रायजोफोर जाहाथे माबाफोर भुल जायोब्ला निमाहा होयो बेनो रायजोफोर गोजोन्थों